इलेक्शननि समष्टि वाइज भट साननाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो बिटिसि हिसाबै जोङो 15थाखौबो आसा खालामदोंमोन बिटिसि समष्टियाव देरहाजोबगोन होननानै खिन्थु दा जिखिनि नुनो मोनदों पर्बतजरा समष्टि हिसाबै बहुद गाहायाव दङ जोंनि बिपिएफ हान्जाया कंग्रेसआ आगोलनानै दङ थ' जेन हक बेखौ जोङो बियो रायजोनि रायजोनि खोथाखौ जोङो खोनासंनांगोन बा जिहेतु पर्बतजरा हिसाबै जोङो आसा खालामदोंमोनब्लाबो दासिमाव खोब गाहायाव दं जोंनि बिपिएफ हान्जानि साननाय बादि जायाखै थ' जेन हक जेखियानो जाया मानो बिजेपि हान्जानि दैदेननायाव दिनै सरकार जागोना खाथां जाबाय 100% जाबाय स्पष्ट खोथा बेनो आरो बाखि जोङो 15थानि गेजेराव 14थायाथ' 100% सियर जानानै दं दा एनडिए माने बिजेपिनि लिडारशिपआव एनडिएआ सरकार दागोन स्पष्ट जोङो मन्थ्रिजों खोथा गैया आङो आगोलनिफ्रायनो बुंदों मन्थ्रिया मोनबाबो मोनाबाबो जेबो नङा खिन्थु आसल खोथाया जाहैबाय जोंना बिटिसिआव जौगाखांनायनि हाबा मावनांगौ खामानि मावनांगौ बेसो आंनि आसल उद्देश्य बिटिसिआ आगोलनि बादि गोख्रों जानांगौ आरो बिटिसिआव गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोङो खामानि मावनो सानदों बिपिएफ हान्जाया बे सुबिदाखौ जों मोनबाय थानांगौ बेनो खोथा सोर बुंनायाथ' बुंनो हायो बयबो दिनैथ' रिजाल्टखौ नुबाय सानगासिनो दङ इउपिपिएलआथ' दानि नुनाय बादिबाथ' मोनसेबो देरहाला 0 जानोसै मा जायो मा जाया बहा थायो बहा थाया बेखौ जों बोरै मिथिनो बेखौनो होनदों आङो रायजोनि मतामतखौ नोङो दाननो हाया रायजोआ जेखौ राय होयो बेखौ जों मानिनांगोन गौरब गगৈल' नङा बहुद गिदिर नेतायाबो जेननो हागौ बियो रायजोनि सायाव सोनारो नों मा मावनो नागिरदों नोंनि भिजना मा फिउचाराव नों मा मावगोन नों मारै लांनो नागिरदों गासिबो जाथि जनगोष्ठीखौ बिनि सायाव सोनारो